खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ बाक्सा जिल्लानि निकासियाव गिख्रंथाव जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो। गंसे बाइक आरो स्कुटिनि गेजेराव सौदावनायाव बाइक हान्थिगिरि निपुर आफानि जिउ खहा जायो। बाइक हान्थिगिरि निपुर आफाजों थाफानाय मृगेन राफाखौ जखम जानाय हालोदाव फाहामसालियाव थिसननाय जायो आरो धनजित सरनिया मुंनि स्कुटि सालायगिरिया खुनुरोखोमै जिउ रैखा जायो। बाइक सालायगिरिखौ जौ लोंनायनि सन्देह खालामनाय जादों। जिउ गोमानाय निपुर आफानि न'खौ बर'मानि सनपारायाव होनना मिथिनो मोननाय जादों। आसामनि लखिमपुराव पुलिसनि हानजाया ड्राग्स फालांगिरिखौ हमनो थांनायाव गाग्लोबजायो। ड्राग्स फालांगिरिखौ हमनो थांग्रा पुलिसनि हानजाखौ गाग्लोबग्रा सा 50 सुबुंफोरखौ पुलिसआ खाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया भिपुरियानि आहमेदपुर गामियाव पुलिसनि हानजाया साद्दाम हुसैन मुंनि सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो थाङो आरो साद्दाम हुसैनखौ हमना थानासिम लाबोबाय थानाय समावनो पुलिसनि हानजाखौ माखासे सुबुंफोरा गाग्लोबना साद्दाम हुसैनखौ पुलिसनि आखाइनिफ्राय लाखियो। बे गाग्लोबनाय जाथायाव माखासे पुलिसफोरा जखम जायो। लोगोसे बे गाग्लोबनाय जाथायाव साद्दाम हुसैननि प्रेगनेन्ट बिसियाबो गोब्राब जखम जायो। बे जाथायनि उनाव दिनै एसपि आनन्द मिश्रानि दैदेननायाव बे ओनसोलाव गिख्रं सिग्रोमनानै बे जाथायजों लोब्बा थानाय सा 50 सुबुंफोरखौ खायो। गसाइगावआव श्रीरामपुर पुलिसनि सिग्रोमनायाव मोसौ हमदों। महकुमा पुलिसनि गाहाय हिरेन कुमार देकानि दैदेननायाव मोनसे पुलिसनि हानजाया मोसौ हमनो हायो। दिनै फुंनि 6:30 समाव महेन्द्र जायल' गारिजों स्रोदै मोसौ लांखोमाबाय थानायावनो AS01 BG 4760 नाम्बारनि गारियाव माबा मोसौ जब्द खालामो पुलिसआ। लोगोसे पुलिसआ होसो होसो हमनो हायो मोसौ लांखोमाग्रा सानै सुबुंखौ। हमजानाय मोसौ सिखावफोरखौ धुब्री जिल्लानि सापरनि आशराफुल आली आरो साइदुल इस्लाम होननानै मिथिनो मोननाय जादों। सेरफांगुरि हाब्रुबारियाव दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि 23थि थैनाय गोसोखां सान फालिदों। गिनो रोङै मेंनो रोङै जांख्रिथायारि दैदेनगिरि एबसुनि बारग' आफादगिरि दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि दिनै 23थि थैनाय सान। 2000 मायथाइनि 7 सेप्तेम्बर दिनैनि सानखालि दावहारु गारलाबाथा बसुमतारीया अबथिरायै रुंसारि जालांदोंमोन। दिनै दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि थैनाय गोसोखां सान फालिनायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बाहागो लायो। बाहागो लाना दावहारु गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्टनो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ 25 लाख रां अनसुंथाइ फोसावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।